माने टिकेट लाग्रा मानसि गैला इउपिपिएल आव। ओंखायनो जानला मोनला साधारन मानसिफोर राकेश मोनबादि जायफ्रा दखथा गैया, दिनै बेफोरबादि बिथांमोनासो टिकेट लानो गोनां जादों। आरो जोङो दिसपुराव मोनसे शक्तिसालि सरखार नांगौ, एनडिए सरखार नांगौ आरो जोंनि आसामखौ गोख्रों खालामनांगौ आरो जोंनि बिटिसियाबो बिनि गेजेरजोंनो गोख्रों जानांगौ। आरो बिटिसिनि मोनबा जिल्लाखौ जोङो जौगाहोनाय, बिनि सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो खामानि होनो हानाय, साख्रि बाख्रि होनो हानाय, लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासिबो जेंना, सोलोंथाइनिफ्राय आराम्भ खालामनानै लामा दालां, स्कुल कलेज, दिनै भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय, दिनै बेबादिनो गोबांथार डिपार्टमेन्ट, मेडिकेलनि डिपार्टमेन्टआव जोंहा गोबांथार समस्या दङ। हस्पिटाल दं, डाक्टार गैया, बेफोरबायदि गोबां दङ। साब सेन्टार बानायदों, नार्स गैया, डक्टर गैया जानानै दङ। दिनै स्कुलफ्रा बायहं जिहं अबस्था। दा बेफोरखौ गासिबो थिग खालामनायनि थाखाय जों आसाम सरखाराव जोंनि 15 जन एमएलए खामानि मावगोन आरो बेबादिनो मोनसेनिफ्राय मोनसे जोंनि समस्याफ्रा जोबलांगोन, जोंहा मोनसे फोथायनाय दं। जोंहा जेबो फेक्टर जाया। दा इउपिपिएल पार्टि होननायानो गैखाला। दा प्रमद बर'आ थांनाय जे रायज्य सभानि इलेकसन, बेवहाय गावनो 15था एमएलए सिटखौ फाननानैसो दिनै बे रायज्य सभानि एमपिखौ देरहाखानाय। 15 जन एमएलए फोरखौ फानजोबनांदों बियो फैगोन बिसायख'थिनिखौ। ओमफ्रायसो माखासे बिजेपिनि एमएलए बिथांमोना दिनै प्रमद बर'नो भट होदों। ओंखायसो रायज्य सभानि इलेकसनाव बिथाङा देरहानो हादों। दा बिथाङा जा ओरैनो जास्ट नाटक गेलेदों। दिनैहाय माने बेहाय टिकेट लाग्रा मानसिखौ नागिरबानो मोनाखै, जायनि जाहोनाव दिनै जलेन बसुमतारिया दिनै टिकेट लायाखै, गावसो गेलेनो गोनां जादों। दिनै जिरन बसुमतारि बिथाङाबो टिकेट लायाखै, बिथाङासो गेलेनो गोनां जादों। दिनै बे माबायाव बाक्सा समस्थियाव जे गावसिनिनो थाखानाय सासे बर' एमएलए, नङा होमबा? टाइटेला बर'मोन, मा नाम मोनथाय बेनिया, बावलायलांबाय आङो। दा बिथाङाबो दिनै टिकेट लायाखै, राकेशआ गावनो गेलेनांदों। थारमाने टिकेट लाग्रा मानसि गैला इउपिपिएल आव। ओंखायनो जानला मोनला साधारन मानसिफोर राकेश मोनबादि जायफ्रा दखथा गैया, दिनै बेफोरबादि बिथांमोनासो टिकेट लानो गोनां जादों। आरो दा ओंखायनो बिथांमोना देरहानायाथ' जेबो गैखाला। आरो बे बिसायख'थियाव जेननाय लोगो लोगो इउपिपिएलनि साफ्रोमबो एमसिएलए आ प्रमद बर'नि बादै गासिबो बिपिएफआव हाबजोबफैगोन। दा बेखौ जों नुहुरखादों आरो रायलायफैबाय थाबायबो। धनन्जया खेबबासो रायलायफैबाय, दावबायसायाबो 10 बारसो रायलायबाय रायलायनाया बेबादि। आरो राकेशआबो दा माने एबारखौल' नेदों बिथाङाबो। दा बिदिजोंनो सासेबो थाहैनाय नङा। प्रमद बर'आबो दिनै बियो बे एमएलए इलेक्सनाव जेनखांब्ला दिनै बे हयथ' बिजेपि दोलोआव हाबसिगोन, बेबो रोखा जानानै दङ। दा बिनि थाखायसो रायजो सभायाव बे देरहाखानाय। आरो बिदि सोरबाया मोनाखै, सोरबाया मादों, खेबसेनोथ' रावजोंबो होबोनो हाखाया, होनो हाया रावनोबो। जों नेक्स्ट जायफोर मोनाखै, नेक्स्टआव होगोन। दा मोनसे समस्थियाव 1250 जनल' आइबिएस होदों। दा कय हाजार मानसि दं, बेखौ हिसाब खालामबानो जाबाय। मोनसे समस्थियाव खमसे खम 80,000, बहाबा 1 लाखसिम दंहैयो। दा बे खेबसेनो होजोबनो हायो नामा? दा बे जागोन। बे इउपिपिएल नि माखासे आइटि सेलफ्रा बेफोरखौ नायनानै नंबां जाबां खालामलाबायनो नागिरो, बे जेबो खामानियाव गैया। दा जोङो बयनिबो फारि फारि होलांगोन। एबार जों फार्स्ट फेजनि थाखाय जोङो होखांबाय आरो नैबे आगस्टनि उनावहाय जोङो इलेकसननि रिजाल्टनि उनावहाय आरो गोदान लिस्ट खालामबावलायगोन, बेवहाय मोनलायगोन। आरो एबार नेक्स्टआव मोनैया 27 28आव मोनहैलायगोन। 5 बोसोराव बयबो मोनजोबगोन आरो बिपिएफआनो सरकार जाबाय थाखागोन। सोरथो मोनै बाखि थानांगौ? बे इउपिपिएलबो गैखाया, जेबो गैखाया। थांनाय बाराव बिटिसि इलेकसनाव जों 28था देरहाखाबाय, बिजेपिया मोनबा, बिसोर सातथा। सातथायाव मोनसे गानानै दा बिसोरना सयथाल'सै, नङा होमबा? आरो सोरथोबा थाबावनांगौ? बेहाय जेबो पार्टि गैला। बिपिएफआव अपजिसन गैला, माबायाव बिटिसिआव अपजिसन पार्टि गैला, रोखा जाबाय। आरो बे माने छागल ना खाय कि छागल माबा खि होननाय बायदि आरोखि। माने बोरमाया गासिबो जाजोबो, फान्थाव गलांसुखौबो जायो, नङा होमबा? थिग बेबादिनो गर्जन बादियासो माने बेसलेस लिडार बियो। गोदो आन्दलन समावबो केरेलायावसो खारखोमानानै थाफैदों। एनडिएफबिफ्रा जेब्लानाखि सिसफायार होयो, पिजिएसिबि लिडार जाद्लाफैलायबाय। आरो मालाबा पिजिएसिबिखौ गारनानै आरो मालाबा बे पिजिएसिबिखौ बोखावलाबायनानै लिडार जालायबाय। आरो बिनि उनाव बिपिएफआव फैलायबाय, बुरलुं बुथुर रादाब बानायलाबायलायबाय, थाखा फैसा जानानै ब्लद आरो कंग्रेसाव थांलायबाय। मालाबा बेबादिनो बेबादि माने मोख्रा मानसिफोरखौ रावबो बेस होआ, रावबो दाम होआ। बे सासे दाम गैयै, बिथा गैयै मानसि। बे जाबाय सासे बर'नि कालसारखौ मिथिया बियो। बिनि हिनजावाबो केरेलियानसो। दा बे केरेलानि माबाखौसो मिथियो बियो। दा बेबायदि जेखि बुङा, सोरबा सासे बर' आइजोआ दख'ना गानो ना मा गानो, बे जेबो मिथियानो, मिथिबाय? दा बेबादि मानसिया जोंनि सासे गोथार आइजो नेताखौ बिदि बुंनो समाया, हायोबा खमासो बिनांगौ बियो। मानो होनबा बे बर' आइजोखौ सनमान होनो रोङाखै। बे प्रमद बर' बादि बेबो हारसा हिनजाव लानाय, नङा होमबा? केरेलियान हिनजाव लादों। दा एखे जातनि मानसि बिसोरो, बिसोरखौ बुंनानै लाब गैया। बिसोर जेखि होना मानो, बर' समाजा बिसोरखौ गनायाखै। ओंखायनो थांनाय बिसायख'थियाव बिथांमोना लाथिख'ल' जानो बाखि थादों, नङा होमबा? माने बिसोरनि खोथाखौ रावबो खोनासङा थारमाने। ओंखायनो बिथांमोना। जेखि इलेक्सन जाया मानो जेनबाय थागोन, जेनबाय थागोन। 2030आव जोङो नमिनेसन होबानो देरहानाय जाहैसिगोन बिपिएफआ। बे आरो रावबो टिकेट लाग्रा मोनखाला नालाय, जोङो ओरैनो देरहालांबाय आरो मालाय।